बे जाबाय बाक्सा जिल्लानि नबस्तिनि पाग्ला दैमा जोबोर दै जादों दैबाना थांनो हायाखै बाइक लानानै फैदोंमोन नाथाय बाइकआव एक्सिडेन्ट बारनो गोनां जादों जोबोर खस्थ' नोंथांमोना नाय बापरे बाप जिबायदि दैबाना जादों जोबोर गिदिर दैमा प्राय 3 किल'मिटार गुवारनि मोनसे दैमा नोंथांमोना नाय बिराद खस्थ' बेयाव बारनो थाखाय जोबोर दै जादों बारनो हायाखै मास मोनसेनि उनाव बिथिं बारनाया एसेबां गोरलै नङा जोबोर गोब्राब जागोन बेयाव जेबो ब्रिज गैया प्राय 3 किल'मिटार गुवार दैमा बे पाग्ला दैमा खुस्रा गैया पूरा बाला आसे किन्तु बाला आसे यार पूरा फासि जाबो पारे बाय ओइ ओजों हरगोन थांना हरदो नोंसोरो